खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो सानलाम बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम पीएम किसान सम्मान निधि योजनानि मोनसे गोनांथार आपडेट हरनो सानदों मानो होनोबा आङो दा बावैसो मोनसे गोनांथार आपडेटखौ मोननो हादों नोंथांमोनाथ' गोबां मानसियानो बेखौ बुंबाय थायो नालाय पीएम किसाननि फैसाखौ दासिमबो मोनाखै बेबायदि होननानै गोबां बुंबाय थायो दा आं बिनि थाखायनो माने डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव आं कन्टेक्ट खालामहरनाय जादोंमोन दा बेहाय कन्टेक्ट खालामहरनायाव आं माखासे खोथाखौ मिथिनानै मोननाय जादों मानि थाखाय गोबां मानसियानो बे पीएम किसाननि फैसाखौ मोननो हाया एप्लाइथ' खालामो नाथायबा बिथांमोना मानि थाखाय पीएम किसाननि फैसाखौ मोननो हाया आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों आं मानो होनोबा माखासे खोथाखौ दायो मिथिनानै मोनबाय नालाय डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसनिफ्राय दा बिनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना दायो गासिबो जोबजासिम नायनानै लाखादों नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे गोनांथार होननानै आं सानो जायफोर नोंथांमोना दासिमबो जुदि पीएम किसान सम्मान निधि योजनानिफ्राय फैसाखौ मोनाखैबा नोंनियाव जेनेबा हमना ला हाया नोंनि नामावनो दंखायो नोंनि नामाव गैयाबाबो जेनेबा न'खराव हाया सोरनिबा नामाव दङबाबोथ' नोंथाङा पीएम किसाननि थाखाय फैसाखौ मोननो हायो नालाय दा बेबायदि जानायावबो नोंथाङा एलिजिबल खाथार जेनेबा नोंथाङा मोनखाथारनांगौ पीएम किसाननि फैसाखौ दा बे हाया नोंथांनि न'खराव थासेयावबो नोङो जुदि दासिमबो पीएम किसाननि फैसाखौ मोनाखैबा दा मानि थाखायथ' मोनाखै आं बेखौनोथ' बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों आं माखासे मोजां बाथ्राफोरखौ मिथिनानै मोननो हादों दा बिनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना दायो गासिबो जोबजासिम नायना लाबोनो जाबाय दानिया आं नोंथांमोननिसिम गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायबोनाय थाग्रोबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गिबियावनो गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय आङो माने डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव कन्टेक्ट खालामहरनाय जादोंमोन दा बिनिफ्राय आं माखासे खोथाखौ मिथिनानै मोननाय जादों मानि जाहोनाव गोबां मानसियानो एप्लाइ खालामो हय नाथायबा पीएम किसाननि फैसाखौनो बिथांमोना मोननो हाया दा बिनि जाहोनखौ बिथांमोननिफ्राय आं दायो मिथिनानै मोननाया बेनो जाहैबाय गोबां मानसिया मा खालामो पीएम किसाननि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामो जाहैबाय गोबां मानसियानो माने अनलाइन एप्लाइथ' खालामसिगोन नाथायबा अनलाइन एप्लाइ खालामनानै ओरैनो दोनो गोबां मानसियानो अनलाइन एप्लाइ खालामसिगोन ओरैनो गारनानै दोनसिगोन जेबो बिथांमोना खामानिखौ मावनो जायनि जाहोनाव बिथांमोना डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसा मा खालामो बे एप्लिकेसनखौ बिथांमोना रिजेक्ट खालामनांगौ जायो मानो होनोबा बिथांमोना हार्ड कपिखौ हैनांगौनो नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामखांनायनि उनावनो लोगो मा खालामनांगौनो डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव थाबनो थांनानै बे गावनि हार्ड कपि माने नोंनो बे एप्लाइ खालामनाय समाव मा डकुमेन्ट्स नांनाय जेरै नोङो आधार कार्ड होनांदों बिनिफ्राय नोङो लेन्ड हल्डिं सार्टिफिकेट खाजोना रसिद रिसेन्ट खाजोना रसिद बेफोरखौ लांनानै नोंथांमोना थांनांगौ बेंक पासबुकआ बेखौ नोंथांमोना प्रिन्ट आउट खालामनानै आरो अरिजिनेलखौबो लांफानांगौनो डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव नोंथांमोना थाबैनो जमा खालामहैनांगौनो दा थाबनो नोंथाङा जमा खालामना हैनि थाखायनो मा खालामदोंनो बिथांमोना एप्लिकेसनखौथ' बिथांमोना थाबैनो खामानिखौ मावो नालाय रिजेक्ट खालामना होसिगोन आरो दा नोङो बे डकुमेन्ट्सखौ साबमिट खालामहैयासै नालाय बिथांमोना नोंनि डकुमेन्ट्सखौ अरिजिनेलि बिथांमोना नुनो मोनासै आरो जेरक्सखौबो बिथांमोना नुनो मोनासै बिनि जाउनावनो माने बिथांमोना एप्लिकेसनखौ रिजेक्ट खालामना होदोंना पीएम किसाननिखौ दा बिनिखायनो आंबो नोंथांमोननिसिम बेखौ सिगाङाव बुंहरखादोंमोन आरो बेखौथ' आं बुंबाय थाखादोंआनो नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामबानो दि फैसाखौ मोना होननानै नोंथांमोना डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव थांथार अब्लासो नोंथांमोननि बे एप्लिकेशना एप्रुभेल जागोन अब्लासो नोंथांमोना पीएम किसाननिफ्राय फैसाखौ मोननो हागोन होननानै आं नोंथांमोननिसिम सिगांनिफ्रायनो बुंबाय थादोंमोन अब्लाबो आं माने खेबसे कन्टेक्ट खालामनो हरनाय जाथारबाय आरो आङो डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव दा बिनिफ्राय आं मिथिनानै मोननो हाबाय आरो मानि थाखाय गोबांनि एप्लिकेशना रिजेक्ट जादों बेखौ नोंथांमोना गोबाङानो कमेन्ट खालामना बुंबाय थायो नालाय पीएम किसाननि थाखाय खैबारबा एप्लाइ खालामदों बेबायदि होनलायलाङो नोंथांमोना बेबादिजों जाया दे नोंथांमोना एप्लाइ खालामबानो मोनगोन बे नङा डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव नोंथांमोना थांथारनांगोन आरो बिनि अनगायैबो बेथ' जाहैबाय गोदान एप्लाइनि प्रब्लेमा बे गोदान एप्लाइ खालामग्रा जायफोर नोंथांमोना दायो मिथिबाय जानांगौ मा खामानि मावनानै लानांगौ नोंथांमोना दा बिनिफ्राय बिदि जायफोर नोंथांमोना जेनेबा सिगाङाव पीएम किसाननि फैसाखौ मोनबाय थानो हायोमोन नाथायबा दायो पीएम किसाननि फैसाखौ मोनलाबा दा बेखौ मिथिनो थाखायबो नोंथांमोना मा खालामनांगौनो डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव नोंथांमोना थांनांगोननो मानि थाखाय पीएम किसाननि फैसाया नोंनिया हाबनाया बन्द जाखो बे गोबांनियानो मा जायो एफटिअ प्रसिडा न' जायो दा बे एफटिअ प्रसिडा न' जानायखौथ' डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसा जेबो खालामनो हानाय नङा मानो होनबा फान्ड्स ट्रान्सफार अर्डारखौ मोननो नांगोन नोंथांमोना स्टेटआसो होयो बेखौ फान्ड्स ट्रान्सफार अर्डारखौ दा बे फान्ड्स ट्रान्सफार अर्डारखौ जुदि स्टेटआ होआबाथाय आरो नोङो पीएम किसाननि बे फैसाखौ मोननो हाया बे डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसा बेखौ जेबो खालामनो हाया आरो दा बिनि अनगायै जुदि बेलेग माबाफोर जुदि खामानि जादोंबा जेनेबा गोबांनियानो मा जायो रिजेक्ट जायो एप्लिकेशना जेनेबा बेयो नंखाय आबादारि होननानै बिथांमोना एप्लिकेशनखौ रिजेक्ट खालामनो हायो सेन्ट्रेलनिफ्रायनो दा बेबायदि जायोबाथ' नोङो पीएम किसाननि फैसाखौ मोनला जाहैनो दा बेनिखायनो नोंथांमोना मा खालामनांगौनो
डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसाव थांनानै नोंथांमोना बेखौ फोरमायना लाहैबानो जाबाय आं जेनेबा पिएम किसाननिफ्राय सिगांनिफ्रायनो फैसा मोनबोबाय थादोंमोन नाथायबा एसे सिगांनिफ्रायसो आङो पिएम किसाननि फैसाखौ मोननाया बन्द जाबाय आंनिया दा मा जाखोथाय आंनिया बेखौ नोंथांमोना बिदि होननानै बुंहैनानै सोंहैनांगोन अब्ला बिथांमोना नायनानै होगोन नोंखौ बुंगोन मा खामानि मावनांगौ मावनाङा बेफोर जा खामानि मावनो थिनो बिथांमोना बेखौ मावनानै लाबानोथ' नोंथाङा पिएम किसाननि फैसाखौ मोनफिनबाय दा आरो बिनि अनगायैबो मोनसे बाथ्रा बाव नोंथांमोना जायफोर पस्ट पेमेन्ट बेंक एकाउन्ट खुलिना लायाखैबा गोख्रैनो खुलिना ला होननानै आं नोंथांमोननिसिम बुंहरगासिनो दङ ओरैनोथ' हाबदों नाथायबा गोबांनियानो बेयो प्रब्लेम जादों आरो फैसा हाबनायाव थाबथाबाय थादों बेलेग बेंक एकाउन्टफोरनिया थाबथादों आरो जायफोर माने पस्ट पेमेन्ट बेंक एकाउन्ट खुलिना लानाय बिथांमोननियावथ' माने जेबो प्रब्लेमानो जाखायाखै फैसाखौ बिथांमोना मोनखाबायानो थायो आरो दा बिनिखायनो नोंथांमोना मा खालाम आधार कार्डजों बे पस्ट पेमेन्ट बेंक एकाउन्टखौ खुलिना लाबानो जेबो खालामनांगौनि गोनांथि गैया नोंथाङा डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसाव थांलायनांगौनि गोनांथि गैया माथ्र नोंथाङा बे आधारजोंल' बेंक एकाउन्टखौ खुलिना लालाय पस्ट पेमेन्ट बेंक एकाउन्टखौ अब्लानो नोंथाङाबो पिएम किसाननि फैसा मोननायाव जेबो प्रब्लेम जानाय नङा नोंनिया जेबो माने गुदियाव जेबो प्रब्लेम गैखायाबा नोंथांनिया माने फैसा हाबखाथारगोनखा आरो बेखौ नोंथाङा आसा खालामनानै लानो हाखायो दा बिनिखायनो आं बे भिडिअखौ जों खावलायहरनाय जादों ओरैनो जोंहा दायोथ' खामानियाथ' सोलिगासिनो दंखायो नालाय दाथ' फैसाखौबो नोंथांमोना थाबैनो मोननो थांगासिनो दङ नैबे जानुवारियावनो फैसाखौ मोनगोन होननानै बेखौ खोनानो मोननाय जादों दा माला मोनगोन दा बिनि फिक्स डेटआथ' ओंखारना फैयाखै दा बेखिनियावनो नोंथांमोना मा खालाम दायो जायफोर नोंथांमोना दायो पिएम किसाननि फैसाखौ मोनाखैबा बिनिफ्राय गोदान एप्लाइ खालामना लादोंबा नोंथांमोना गोख्रैनो डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसाव गासिबो हानि डकुमेन्टसजों लोगोसे नोंनि बे आधार कार्ड बेंक पासबुक बिनिफ्राय खाजोना रसिद लेन्ड हल्डिं सार्टिफिकेट गावबुरा सार्टिफिकेटखौबो नोंथांमोना लांफाजागोन बेखौ लाना थांखाबानो जाबाय बाहाल मोनदैसो आं होनखादों आरो मा डकुमेन्टस नांगौ बेखौ दा बेखौ हैबानो जाबाय नोंथांमोना नोंथांनि खामानिया थाबैनो जागोन जुदि नोङो हार्ड कपि नोंनि बे डकुमेन्टसखौ थाबैनो डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसाव साबमिट खालामनानै होयोबा कन्टेक्ट नाम्बारखौबो नोंथांमोना लाना फैनो हायो कन्टेक्ट नाम्बारखौ लाबोदो बिनिफ्राय सोंहरबाय थाबानो जाबाय आंनि एप्लिकेसना मानो दासिमबो एक्सेप्ट जायाखै आं उमुक खालिनो हैदोंमोन नाथायबा दासिमबो आंनि बे एप्लिकेसना रिजेक्ट जायाखै अननानै एसे नायना हो अननानै एसे थाब खालामना हो होननानै नोंथांमोना बुंनो हायो जोंहा आरो बेहाय कन्टेक्ट नाम्बार होनाय दंबावोसो नोंथांमोना जेबो टेनसन लाना नोंथांमोना गोबां मानसियानो बेखौ मिथियादां नैबेहाय नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बारखौ नायफैनो हायो नोंनि बे डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसारनि कन्टेक्ट नाम्बारखौ नोंथांमोना बेहाय मोननो हायो सार्च योर पइन्ट अफ कन्टेक्ट दा बेवहाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामहरनो हायो आं बेखौबो नोंथांमोननिसिमफ्राय खोन्थाहरनो सानदों गोबां मानसियानो बेखौ मिथिया जानांगौ नोंथांमोना बेहाय नायनो हागोन जेरै नोंथांमोना नैबे स्टेटखौ आं सेलेक्ट खालाम नैबेखौनो सार्च डिस्ट्रिक्ट नडेलखौनो आं नोंथांमोननो खोन्थाहरनो सानबाय आसामखौ आं सेलेक्ट खालामबाय डिस्ट्रिक्टआ जोंहा एग्जाम्पल महरै आं बेहाय उदालगुरि होबाय जेनेबा उदालगुरि होनानै बेहाय नोंथांमोना सार्च खालामबानो जाबाय सार्च खालामबानो नोंथांमोना डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसारनि नैबे कन्टेक्ट नाम्बारखौ मोननो हाबाय दा बे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना सोंहरबानो जाबाय आबुङै मोजाङै मा खालामनांगौ मा खालामा आं एप्लाइथ' खालामदोंमोन नाथायबा दासिमबो आंना जायाखै नोङो बिदि बुंहरबानो बिथाङा आबुङै मोजाङै खोन्थाहरगोन नोंनिसिम मा नोंथाङा आरोबाव खामानि मावबावनांगौ बेखौ नोंथांमोना मिथिनो हागोन बिनि अनगायैबो बेलेग डिस्ट्रिक्टनि कन्टेक्ट नाम्बार डिस्ट्रिक्ट एग्रिकालसार अफिसारनि कन्टेक्ट नाम्बार नांगौबा नोंथांमोना बेहाय ओरै थुना होदो बेहाय आं क'क्राझारनिखौ होबाय क'क्राझारनिया गैना गैयाथाय आं बेखौ नायनि र' आं दायो बेहाय सार्च थुबाय सार्च थुनानै नै बेहायबो दंखायो क'क्राझारनियाबो जोंहा बेहाय डिस्ट्रिक्ट एग्रिकालसार अफिसारनि कन्टेक्ट नाम्बारा दंखायो दा बेवहाय नोंथांमोना कन्टेक्ट लाहरनो हायो जोबोद गोरलैथार नोंथांमोना नाथायबा बेखौ मिथिया नालाय आरो कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना सोंहरनो रोङाबो जानांगौ जेबो नोंथांमोना बुंना माथ्र ओरैल' बुंबानो जाबाय आङो पिएम किसान सम्मान निधि योजनानि थाखाय गोदान अनलाइन माने आं अनलाइन एप्लाइ खालामदोंमोन नाथायबा आंनि बे दासिमबो एप्लिकेसना एप्रुभेल जायाखै डिस्ट्रिक्ट लेभेलाव नोंथांमोननि बे डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसाव दासिमबो बे आंनि एप्लिकेसना एप्रुभेल जायाखै दा बिनि थाखाय मानि थाखाय एप्रुभेल जायाखै बेखौ बुंहरग्रोदो बिनिफ्राय एप्रुभेल जानो थाखाय माबाफोर डकुमेन्ट्सफोर होबावनांगौ नामा बेफोरखौ नोंथाङा आबुङै सोंहरबानो जाबाय दा बिनि उनावनो बिथांमोना आबुङै नोंनिसिम खोन्थाहरगोन नोंथाङा डकुमेन्ट्सखौ होफैगोन ना होफैयाखै बेखौ गिबियावनो सोंनो हागौ बिथांमोना डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसनिफ्राय बिथांमोना बेखौ सोंनो हागौ नोङो जुदि हार्ड कपिखौ जोंनि अफिसाव होफैबायबा नोंथाङा जेबो टेनसन लानो नाङा एसे उनावनो नोंनि बे एप्लिकेसना एक्सेप्ट जागोन होननानै बिथांमोना बुंगोन जुदि नोङो हार्ड कपिखौ बिथांमोननो साबमिट खालामबायबा नाथायबा साबमिट खालामाखैबा बिथांमोना नोंखौ खावलायगोन नोंनि बे गासिबो हार्ड कपिखौ माने नोंनि डकुमेन्ट्सखौ डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसाव साबमिट खालामनो थाखाय नोंथांखौ खावलायगोन दा बेफोर बाथ्राखौ मिथिनो थाखायथ' नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो नांगोन नालाय दा बिनिखायनो बे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामबानो जाबाय जोबोद गोरलै जाबाय दानिया डाइरेक्ट नोंथांमोना डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसारखौ एप्रच खालामनो हाखायो डाइरेक्ट कन्टेक्ट खालामनो नोंथांमोना हायो दा बिनि अनगायैबो जोंहा गोबांथार डिस्ट्रिक्टफोर दंबावो नालाय दा बेफोर गासिबो डिस्ट्रिक्टनिखौ नोंथांमोना कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय जेरै जोंहा बाक्सा डिस्ट्रिक्टनि दिनैफ्राय आं बेहाय सार्च खालामबाय बाक्सा
दा बिनिफ्राय बाक्सा डिस्ट्रिक्टनिया दा बे आपडेट जाथ'गोना जाथ'वाखैथाय बाक्सा डिस्ट्रिक्टनियाबो नै आपडेट जाबाय नोंथांमोना नैबे डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाराव हरबानो जाबाय जायफोर नोंथांमोना बाक्सा डिस्ट्रिक्टनि आन्दाराव दङबा एबा बाक्सा डिस्ट्रिक्टनिबा चिरांनियावबो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानबाय चिराङाव आं थुबाय नै चिरांनियाबो जोंहा डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसारनि नाम्बार होनाय दंखायो दा बेहाय कन्टेक्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना ओरैहाय नायोबा जोंहा तामुलपुरावबो दंना गैया आपडेट जाजोब्बाय दां दाहालागै नै जाजोब्बायथ' आरो नै कन्टेक्ट फैबाय कन्टेक्ट नाम्बार बेहाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै आबुङै सोंहर नोङो जुदि पिएम किसाननि बागै आबुङै मिथिनो लुबैदोंबा आरो नोंनिया दासिमबो एप्रुभेल मोनाखैबा बे एप्लिकेसना अनलाइन एप्लाइथ' खालामना दोनबाय एप्रुभेल मोनाखैबा कन्टेक्ट खालामहर बिनिफ्राय नै सनितपुर डिस्ट्रिक्टआवबो जोंहा नाम्बार होनाय दङ जायफोर नोंथांमोना सनितपुर डिस्ट्रिक्टआव गोलैयोबा सनितपुर डिस्ट्रिक्टनिफ्रा बेहाय कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय नोंथांमोना आबुङै सोंहर मानि थाखाय दासिमबो आंनि एप्लिकेसना एप्रुभेल जायाखै जुदि नोङो अनलाइन एप्लाइ खालामना दोनदोंबा दा नोंथांमोना आबुङै मिथिबाय जानांगौ दा बेफोर बाथ्राखौ गोबाङानो मिथिया नालाय दा बेनिखायनो आं बे भिडिअ लाबोनो माने बे भिडिअखौ जों लाबोनो मा बुंदोंब्रालाय सालायानो गिदिंलायलांला दिनै भिडिअ बानायनाया मा जादोंथाय हमनो नालायलांला आं बे भिडिअखौथ' दाननाय नङा बिदिनो आं आपल'ड खालामसिगोन दा बिनिखायनो नोंथांमोना जायफोर माने सनितपुर डिस्ट्रिक्टनि आन्दाराव गोलैयोबा बेहाय कन्टेक्ट खालामहरदो आबुङै सोंहरदो बे पिएम किसाननि बागैनो बिनिफ्राय बिनि अनगायैबो जायफोर कार्बि आलं बायदिसिना डिस्ट्रिक्ट दङबा नोंथांमोना सेक खालामना नायफैजोबानो जाबाय बेबादिनो आं बिनि लिंकखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों दा बेखिनियानोमोन दा माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामदो बे पिएम किसाननि बागैनो सोंनांगौ दङबा सोंहरनो हागोन नोंथांमोना भिडिअखौ बक्सआव आरो बिनिफ्राय बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो सेयार खालामबानो जाबाय फैसाखौथ' नोंथांमोना बे पिएम किसाननि 19थि किस्तिनि फैसाखौ जानुवारि मासाव मोनगोन होननानैथ' खोनादों नाथायबा फिक्स डेटआ ओंखारना फैयाखै आरो जेब्ला फिक्स डेट ओंखारना फैगोन आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोगोन नोंथांमोना जेबो टेनसन लानो नाङा दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ शेयार खालामदो आरो भिडिअखौ लाइक खालाम आरो बेबादिनो भिडिअ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबोनो जाबाय गोजोन्थों।